खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबाजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ रोजा रोजा सुबुंफोरा बावखुंग्रि हाजो गाखोदों बाक्सा जिल्लानि गलागाव दख'रा बाथौ थानसालियाव फुंखा थुनलाइयारि आद्दा खुंनाय जादों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बे सायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों गसाइगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय नायसारबारि दालाइसा एबसुआ खुंगा सेथि रंजालि बैसागो फोरबो फालिथाय खुंनो लाहार-फाहार खालामदों क'क्राझारनि कारिगाव मैगं बाथौ फरायसालिया बैसागु फोरबोनि थाखाय फरायसालिखौ 25 अक्ट'सिम बन्द फोसावबाय थांनाय 13 एप्रिल खालाराव चिरां बेंटल बिपिएफआ बे सायख'थियारि मेल खुंदों बाक्सा जिल्ला सिलबारि गामियाव बे सायख'थि फोसावदिं मेल खालामदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय दत्तापुर सानजा गारलाबारि गामिनि खगेन नार्जारिनि फिसाज्ला प्रहिली नार्जारि बिथाङा हाग्रानि दंफां खावनानै हमजादों कार्बि आंलंनि सिङाव थानाय लांहिन आन्सलिकनि बेन्दोंआव थानाय इटापारा गामियाव साननैनि हाबाफारिजों बैसागो बरायनाय हाबाफारि खुंनाय जायो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर 1 नं बालेगरा गामि गेलेग्रा फोथाराव खुंगा बाथि गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबो बरायदों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव रोजा रोजा सुबुंफोरा बावखुंग्रि हाजो गाखोदों बिटिसि खुंथायनि सिङाव थानाय टुरिजम बिफानजों सानथामनि हाबाफारि बायदियै खुंजानाय बावखुंग्रि फोरबोआ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय रोजा रोजा सुबुंफोरनि बावखुंग्रि हाजो गाखोनायजों बावखुंग्रि हाजोनि महरा थारैनो समायना रमायना बेरखांहोदों बावखुंग्रि हाजोखौ थिखिनिसिम गाखोनो हायोब्ला गोसोनि साननाया जाफुंसार जायो होननानै बयनियावबो फोथायनाय दङ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव मिनुति ब्रह्म दौदिनिया फोरमायो दि बावखुंग्रिया गावनि अनजालु बावदिया सोम जोहोलावखौ मोनैनि थाखाय गावनि जिउखौ बावदोंमोन होननानै बिथाङा बुंथियो बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि गेमस्रि दैमारिया बावखुंग्रि हाजो गाखोनो नैथिखे फैनायाव थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायो आरो गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिहरो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय बिन'जन नार्जारि बिथाङा बाक्सा जिल्लानि गलागाव दख'रा बाथौ थानसालियाव फुंखा थुनलाइयारि आद्दा मेल खुंदों बाक्सा जिल्लानि गलागाव दख'रा बाथौ थानसालियाव खुंगा 11थि फुंखा थुनलाइयारि आद्दा लोगोसे बैसागु जर'खा हाबाफारि बे थुनलाइयारि आद्दाया बे हाबाफारिखौ नाजावनायनि माखासे नोजोर थांखि दङ बे नोजोर थांखिनि बागै बे हाबाफारियाव खन्थाइ सुंद' सल' सल'बाथा रायथाइ बायदि बायदि गावनि सोरजिनाय लिरबिदां फोरमायथिनाय लोगोसे आलासिनि सुंद' बिबुंसारनि गेजेरजों गाहामै जोबनानै थाङो बे हाबाफारियाव गलागाव बिथराइ हारिमु आफादा खाम सिफुं दामनायजों मोसानानै मेहेर गोनां खालामसिनो गलागाव दख'रा बाथौ थानसालियाव खुंजानाय बे हाबाफारिखौ बानजायदों फुंखा नखरा बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सपन कुमार बसुमतारी बिथाङा उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि बे सायख'थि फोसावदिंनाय मेलाव 28 नं गयबारि समितिनि सिङाव थानाय रामेसुबुरि बाजाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि बिपिएफ राजखान्थि हान्जाया जेबो थांखि गैया जायनि थाखाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया रायजो राजाफोरनि गेजेराव नंखायनो फोसावदिंगासिनो आरो सोबख'नाय नासयनायनि अनगायै जेबो मोजां राजखान्थि खालामनो रोङा होनना बिथाङा बुंथियो सोरबा आर्मि मावना दङयो सिआरपि मावना दङ आइटिबिपिआव साख्रि मावना दङ गुजरात हारियानायाव हाजिरा मावना दङ बयबो मबाइलाव हरगासिनो दङ माने खेबै जे जोंनि बर्डा मंगलदै समितिनि इउपिपिएलनि बिजाथिखौ 10 कौटियाव फाननो नागिरना बायग्रा नागिरदों होनना चन्दन ब्रह्म बिथाङा प्रमद बर'खौ नंखायैनो बांसावदोंसो होनना प्रमद बर' बिथाङा बुंथियो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया देरहासानाय रोखा जाबाय आरो बे सायख'थिनि फिथाइखौल' नेनांसिगोन होननानै बिथाङा बुंथिबावो बे मेलाव खमैबो 3,000 सुबुङा बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों गसाइगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय नायसारबारि दालाइसा एबसुआ खुंगा सेथि रंजालि बैसागो फोरबो फालिथाय खुंनो लाहार-फाहार खालामदों फैगौ 14 आरो 15 एप्रिल 2019 इं साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो थाखाय दालाइसानि मावथिफोरा बेबायदि खामानियाव मुखुब थानायखौ नुनो मोननाय जादों मिथिनो मोननाय बादिब्ला 14 एप्रिल खालारनि फुंनि 10 रिंगानिफ्राय हारिमु बादायलायनाया जायो 15 एप्रिल खालाराव 12 रिंगानिफ्राय गेवलां मेला जागोन होनना मिथिनो मोननाय जादों जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मिरु एबसुनि नेहाथारि फनिन बर' बिथाङा बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों नायसारबारि इउनिट कमिटि एबसुनिफ्राय दाहार ब्रह्म आरो सन्जीब ब्रह्म बिथांमोना
क'क्राझारनि कारिगाव मैगं बाथौ फरायसालिया बैसागु फोरबोनि थाखाय फरायसालिखौ 25 अक्ट'सिम बन्द फोसावबाय। मख'नो गोनांदि बे फरायसालिनि गोरायुं बिथाङा गासै बर' रायजो राजाफोरनिसिम बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों मैगं बाथौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि बानजायसा बसुमतारी बिथाङा। थांनाय 13 एप्रिल खालाराव चिरां बेंटलाव बिपिएफआ बिसायख'थियारि मेल खुंदों। फैगौ 23 एप्रिल खालाराव जानो गोनां 67 लकसभा बिसायख'थियाव देरहानायनि थांखिजों बिपिएफ हानजाया बे बिसायख'थियारि मेलखौ खुंनाय जायो। बे मेलाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआबो नुजाथियो होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां महिलारिजों लोगोसे ब्रह्म बिथांजोआबो बिसायख'थियारि बिबुंथि लाखियो। ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। बिसायख'थियारि मेला मोजाङै मोजां जोबनानै थाङो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों चिरांनिफ्राय जेक्सन बसुमतारी बिथाङा। बाक्सा जिल्ला सिलबारि गामियाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खालामदों। अदेबानि मिथिनो मोननाय बादिब्ला बे फोसावदिं मेलाव गाहाय आलासि महरै बर' उइमेन जास्टिस फरामनि अफादगिरि मानगोनां डक्टर अनजालि दैमारि लोगोसेनो उइमेन जास्टिस फरामनि बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि इउपिपिएल राजखान्थि हानजानि दैदेनगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो होनना मिथिनो मोननाय जादों। 10 बोसोरब्लाथ' रानलायखाबाय जोंहा बे अबस्था थायोब्ला जोंहा राहा थायोब्ला जों बेखौ सोलायो आरो जुदि उपाय गैया जों दोनो किन्तु जोंहा दिनै सोलायनायनि बेबस्था दङ राहा दङ। बे हाबाफारियाव युथ बिपिएफनि सासे दैदेनगिरि सिलबारि गामिनि राजु बर' बिथाङा इउपिपिएल हानजायाव जइन जाफैयो आरो बे मेलाव गाहाय आलासि मानगोनां डक्टर अनजालि दैमारि बिथांजोआ गावनि बिबुंथियाव फैबाय थानाय क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि मानगोनां उर्खाव गोरा ब्रह्म बिथांखौ आलादा बड'लेण्ड रायजोनि सार्थ देरहासार खालामनांगौ होननानै बुंथियो। बिथांनि देरहासार जानाय रोखा होननानै रोजा रोजा रायजो राजाफोरनि सिगाङाव बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों जुथुमाया मेहेर गोनां जादों होननानै फोरमायहरदों रुपहिनिफ्राय जोंनि खौरांगिरि मनिल दैमारि बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दत्तपुर सानजा गारलाबारि गामिनि खगेन नार्जारिनि फिसाज्ला प्रहेली नार्जारि बिथाङा हाग्रानि दंफां खावनानै हमजादों। अदेबानि मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांखौ आथिखालनि बिपिएफ राजखान्थि हानजानि सासे सोद्रोमा होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिथांखौ सिडली थानायाव दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। रुपहिनिफ्राय जोंनि खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। कार्बि आंलंनि सिङाव थानाय लांहिन आनसलिकनि बेन्दोंआव थानाय इटापारा गामियाव साननैनि हाबाफारिजों बैसागु बरायनाय हाबाफारि खुंनाय जादों। थांनाय 12 निफ्राय 13 एप्रिल खालारसिम आगु बैसागोजों लोब्बा लाखिनानै बैसागु बरायनाय हाबाफारिखौ खुंनाय जायो। खुंजानाय हाबाफारियाव बायदिसिना गेलेमु बादायलायनाय खुंनाय जायो। मख'नो गोनांदि देग्लायनि बे फालिथायाव दै सानस्रिनाय गोदान गेलेमु खुंनाय जायो। बे बादायलायनायाव सेथि मासिखौ मोननो हायो धुपगुरि बाथौपारा गामिनि बिजेन बसुमतारी बिथाङा। साननैनि हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों कार्बि आंलं धुपगुरि बाथौपारानिफ्राय सागर ब्रह्म बिथाङा। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर 1 नं बालिगुरा गामि गेलेग्रा फोथाराव खुंगा बाथि गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबो फालिदों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सेथि 1 नं बालिगुरा गामि गेलेग्रा फोथाराव खुंगा बाथि गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनाय हाबाफारिया मोजाङै मोजां सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिनो मोनसे सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर ख्रिस्टि खेराइ मोसानाय हाबाफारिजों लोगोसे गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। रुपहिनिफ्राय मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।